खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो सौहैनाय बायदि। कर्नाटकआ गिलु-बालु बारहुंखा दासिम सा 4 सुबुंनि जिउ खहा मुम्बाइआव जानै बारलांनाय गिलु-बालु बारहुंखा। शिबसागरनि सतेशन सालियारि सामफ्राम हाथाइ जानाय थांनाय हरनि समाव मोनसे गिख्रंथाव शर्ट काटजों अर खामनायाव 35 गला खामनानै सेवहांगार प्राय 50 लाखसे टन खहा जादों। बेखौ खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 30-35 बोसोर रायजो जाबोनाय खुंथ्रि बस्ति गामिनि सुबुंफोरा लोंनाय दैनि जेंनायाव गोग्लैनानै दं। भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय मैला दैखौ लोंना जिउ खुंनो गोनां जादों। 2 किल'मिटार जानथायाव थानाय भुटान हादरनि आर्मी-इउपेड प्रेस कारखानानिफ्राय 10 बोसोरनिफ्रायनो गिथाव केमिकेल गोनां गाज्रि मुवा कम्पानिनि बै दैजों नागारहरदों, जायनि थाखायनो दैया मैला जादों होननानै गामिनि सुबुंफोरा फोरमायदों। मैया कक्राझार प्रेस क्लाबआव कक्राझार प्रेम क्लाबनि खौरांगिरिफोरनो बिटिसिनि खुंथायनिफ्राय स्पर्ट एन्ड वार्क वेलफेयार कालचारनि इएम दावबायसा बर'आ मास्क आरो सेनिटाइजार हेड राननानै होदों। प्रधान मन्त्रि किसान सम्मान योजनानि गेजेरजों हादरनि 9.5 कौटि आबादारिफोरनो 2,000 रांनि एकाउन्टआव सोनानै होनायखौ रायजो-राजाफोरा गोजोननायखौ फोरमायदों। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होदों। रायजो-राजाफोरा जौ लोंग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जौ लोंग्राफोरनि थाखाय जौ फाननायखौ मैया फुंनि 9 रिंगानिफ्राय खुलिनाय जाबाय। बिथांमोना जाय जौ लोंनो गोसो 9 रिंगानिफ्राय बायनानै लोंनो हासिगोन। रायजो-राजाफोरा